Hai guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि भिडिअआ दिनै माने न'नि ब्लग, बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जास्ट ओरैनो ब्लगबो हगारनाय जायाखै, गोबावानो जाबाय। बेनि थाखाय गासैनिसिमबो लोगोफोरनिसिम निमाहा बिनाय थाबाय। मानोना ब्लग बानायनो थाखायनो समखौनो मोनला जाबाय, माने उपाय गैया। बेनिखायनो दिनै मोनसे ओरैनो न'नि ब्लग लाबोनो सानदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जास्ट ओरैनो गोबांनो अखा हानायाव माने बेरायस्रायगासिनो गामियाव आरोना। साथा बास्रिलायनाय उपाय गैया, नै अखा हागासिनो। दैज्लां सौफैलायबाय नालाय नै माने ओरैबायदि फुला माने ग्र' जादों आरोना नै। ओमफ्राय नै दैया खिन्थु सिलाया नै अखा हानानै गाज्रि जाजोब्बाय। ओमफ्राय नैथिंबो नै दै फैलायबाय, नै बाख्रि खाथियाव लोमसावजोब्बाय नै। बेनिफ्राय फुलफोरखौबो गाज्रि बानायो आरोना दैज्लां सफैबा, माने जौनाया जौवो, बेनिफ्राय माबाजोबो माने गाज्रि जाजोबो। फिसाफोर फै, नै बेस्राफ्रा अखा हानानै मोनजायाखै, नै खासि दै, नै बोरमा खासि, बेखौ खासि खालामनांगौ। बेनिफ्राय नै बिमा फिसा मानैखौ लांखांबाय। बेस्राफ्रा अखा हानानै मोनजायाखै। अगि थांसै थ' जाहैनोसै, फैदो खाथि फैदो फैलाय फैदो जायगाफ्रा नै बोरमा खानाय मा खानाय बिराद डिस्टार्ब जालायसिगोन। लामासो खालायनांगौ जासिगोन, उपाय गैया। गोबांनो अखा हानायाव माने बेरायस्रायगासिनो गामियाव आरोना। साथा बास्रिलायनाय उपाय गैया, नै अखा हागासिनो। सालथेनि दखानाव दान्दिसे जिरायफैबाय नै। उपाय गैया, माथो खालामनो, न'आवबो थाबाय थानो बायो ना। गेम लाइभ होनो नामा सोरखौ? लाइभ नांलायालै, नाङालै। फोथाराव गोबां दैबाना जाबाय आरोना दिनैनि दिनाव। फोथारफ्रा लोमस्र'जोब्बाय, बोरमाफ्राबो जानो थाखाय माने गांसोफ्रा लोमां आरोना। जोंहानि खोथिया एसेबां देरबाय नै। मोसौ जाबायानो मा जागोनलै देवलाय, एफा गोरलै खोथियाखौ जाबालाय। दब्लायसे, दब्लायनै, दब्लायथाम, दब्लायब्रै खोथिया फोदों आरोना 12 बिगानि। बेनो जोंहानिया नै खारायबाय, खारायनायालाय। फोथारजों दै बोहैबाय आरोना, नै खखा साबाय, बेनिफ्राय बाबाया सादों। नै नाखौ बेसेबां मोनो नायनोसै, मा ना नांदों, मा ना नांदों। ना फिथिख्रि, ओमफ्राय ना एलें, ना मावासो फैदों नै। फिथिख्रि माफा मानै फैदों नै, माफा मानै फैगोन बारु दा हराव। आरोना फोथारजों नै बिथिंबो सादोंहाय, उनावबो बिथिंबो नै मासे मानै फैदों। नै गोजालायदों, सिन्दुर फोनना फैदों ना फिथिख्रि गोजा। ना बारलि फैदोंनो, अनेक गिदिर सेरनै सेरसे जानाय फख्रायनो फैदो दा। नै आस्ला नेगासिनो होनलाय। नै ना दांग्राफ्रा, ना बारलि दांग्राफ्रा बिदि जायो। ओमफ्राय बिदिसो सेस रायखस गोजा, माने नै आसोल गोजा, माने ना दांग्रा ना बारलि बिराद बरिया। माब्रै माबा मोनबाय, नैयावनो मोनदों आरोना, लाइन फैदोंमोन। नै ना हमस्रोगासिनो, नैथिं बारलि मोनखांबाय आरो दहाय मोनबाय, नैथिं नायखांबाय, ओमफ्राय दा नैयाव ना फिसा हमगासिनो। नै मानैसो दं इयाव, बिसोरखौ नायदो। ना फिथिख्रि, ना थेंगोना मोनो नै। आं मासे दाना मोनखांबाय दानि।
नों मिनिदों नै जोंना नै गथ'आ थाखुमालायदों